हेल' लोगोफोर गुड इभिनिं नै आं दा बेलासियावसो भिडिअ लानाय जाबाय आंनि फेमिलि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो गोदान भिडिअआव बरायफिनलायबाय लोगोफोर आङो नै दा बेलासियावसो भिडिअ लानाय जाबाय आं दा मा मावनो नागिरदों माइसालि माइ देनो आखायाव लादों लोगोफोर गाबोनहाय ओंखाम गोरलै जागोन जोंहा नायलांबाय थादो होमबा नै उवाल गाहेन लाबाय माइआ एसेल'ना देनोसै बेखौ गाबोन ओंखाम गोरलै होगोन नालाय दिनैहाय गंगा गारनानै लाबाय आङो देर जुदेर हाबदे हुदेरनि थाखाय सेरसेल'खा प्रसादनि आन्थाल' बेखौ आरो खुबावनांगौसो एसे खुनानै लानोसै आङो दैखांबाय लोगोफोर नै आंना माइरं गोरलैया रेडि जाबाय बेखौनो प्रसादाव एसे ओमफ्राय ओंखामाव एसे लगायनानै होनोसै आङो लोगोफोर आंना एसेयानो जायो लोगोफोर नै सेरसेल'मोन माइया फोरानबाय गाबोन बावनोसै
बिदिबा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोनलाय। बाय बाय लोगोफोर।